isi 2 palla na 3 palla 3 palla iya coba deh musiknya bisi coba coba musian sih karena istilah muskulnya masih nokta musri Bena sabe menhala Enggak man menhele bini mah be apa tangke gorong nang langsung ba ile isi mai kana ma kang khai de entah deh nih lo raja deh ikulang apa lah obvio ya golai man segi ya gubatai mah kan lost sound oh tahu aja juga tapi bayi mandam nih bayi deh kengot kap deh san nah tuh mau balik betul ya ada dosanya apa ya di sana taso laibau naंगौ sih आरो सान्दुंआबो नांनो नागिरा दसेल'थार नाङो जायगायानो नकटासो बेखौबो दोफै हमथानो बेयो जाला हमथायानो आखायावसो देना होगोन सान्दुंआनो दसेल' नांथारो आं हाबनि मायाव इयाव माइखौ फेनला लांखाया ना फेनलाया बोरै बारनांगौलाय तेतलानि माइ बायनाय Sebentar, ini jangan bayi nahan. Oh, bayi boleh makan juga. Udah terus salad. Udah terus salad. Laba nani, engkau kan baga. Mana? Bilang laba nani, engkau baga. Nah, nasi kata orang ini balap zaman. Kawaknya, baik bulan Dubai. Naling hondo kali. Ya, mon sih lah. Nah, orang dina. Mon sih nengkian bagai ni ya. Nih, di gua mau tahu lebih mon sih apa? Nanti ele, itu harga naik. Mana? Ini apa? Ini? Ini. Kenapa ini tadi apa? Mana? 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 मा बिरबाय थादों हाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरलायबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै नायलायदो आरो लोगोफोर ओरैनो ब्लग जालालायबाय टाइम पास पेटलाजों माइ मिलाव हैनायाव फैफादां नै बारा गोजान जाया खाथिसो जायो मा थाम्फै मासेया फैफाबाय दङ लोगोफोर मोजां मोनोब्ला भिडिअखौ जोबजासे नायला आरो लोगोसे सोरबाफोर गोदान नायसनबायोब्ला अननानै साबस्क्राइब बानायना होदो लोगोफोर माम्बार अन के जाथारथोंसै फायसोलाय दावखोलाय जाबाय थायोना मा लादों इयाव थाम्फैया थाम्फैयानो बिरबाय दं दंफां गुन्दै आं गाखोनि साइकेलाव लाबो अ जोंथा साइकेलानो गोजौ
बोरै मोनदों निजिया मालाय रायो नों नारनानै मजा आया रखर गोलैनोसै तेतले नारबाय बार mai lằng rồi mi lọ mình nạp vậy cái dây sọc xa mình lấy này sao tặng bánh sal bạc mình bè puska phan đi này vậy puska dây thằng xe đây rồi nghe जानो रुपैबो मोनहैयो ओमफ्राय नै ओरैजा सालबारि थाङो जोंना मोननै लामाया सालबारि बाजार जाग्राया हा लायथा दान बारा लाखिगारगोन नै पेटलाया फैसा खुस्रा बानायदो फैबाय नै लोगोफोर खाथिसो बारा गोजान जाया बोख्लायनो हागोन ना साइकेलखौ हमनांगोन नामा बबे मानसियानो गैयाथ' ना न'आयनो है दालाबायना सट जागोन ना सौआ मिला गाज्रि जानायसो खोमा मानसियानो रावबो गैया नै जोंल' गैया मा फोदियावलाय लाफा मा गोदाव सोराव माइ मिलाव उनफैनाया मा सौआ मानो सौआयलाय नै लोगोफोर गोबावथार जाबाय जि गोबाव नेनांबाय